मास्टारनि मेकआप फुननाय बेलाय रड लाइट बायदि मोदानलायनाय हेलो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलो लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो फट'आव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं दिनै मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आलु बिगुर। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों त्रिदि बसुमतारी आरो सनालि दैमारि। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों प्रेक्टिकेल बसुमतारी। लोगोफोर नैबे भिडिअनि डिरेक्सन आरो सुरुग्राफारानो जादों पुरुना बसुमतारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रदा CS बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होबाय। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। लोगोफोर नैबे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों हिमालया प्रडाक्सन। लोगोफोर नोंथांमोना इउटुबाव थांनानै नैबे बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो हागोन। लोगोफोर आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोननि लोगोफोरनोबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।